खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं कर'ना बेरामिया बकाखात मेडिकेलनिफ्राय खारखोमादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों दि बकाखात मुंख्लं कमला मेरिज सिभिल हस्पिटालनि कभिड केयार सेन्टारनिफ्राय सासे कर'ना बेरामिया खारखोमादों। 24 बोसोर बैसोनि हेमन्त सरेन मुंनि सासे कर'ना बेरामिखौ नुमलीगड़ कभिड नायग्रा मिरुनिफ्राय लाबोनानै शुक्रबारखालि बकाखात मेडिकेलाव थिसनदोंमोन। दिनै फुंबिलिनि सोरांसै समाव मेडिकेलनि कभिड केयार सेन्टारनिफ्राय कर'ना बेरामि हेमन्त सरेनआ खारखोमादों होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मेडिकेल बिफाननि मावख'गिरि डाक्टर अपुर्ब शर्माया जाथायनि सायाव पुलिसनो मिथिहोबाय होनना फोरमायदों। क'क्राझाराव सानथामनि हाबाफारिजों भट साननाय फोरोंथाय बादा खुंदों। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि भट साननाया फैगौ 2 मे रबिबारखालि खुंफुंजागोन। क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि इपिएम लाखिनाय स्ट्रं रुमाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों भट साननाय फोरोंथाय बादा खुंफुङो। काउन्टिं पार्सनेलनि बानजायनायाव 24, 26 आरो 28 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे भट काउन्टिं ट्रेनिं हाबाफारियाव गाहायै काउन्टिं एसिस्टेन्ट, माइक्र' अबजार्भार, टेबुल एसिस्टेन्ट आरो ग्रेड 4नि बिबानगिरिफोरखौ फोरोंथाय होनाय जायो होनना क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि रिटार्निं बिबानगिरि भास्कर फुकनआ फोरमायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि, सानजा क'क्राझार जनजाति बिधान सभा बियाबनि रिटार्निं बिबानगिरि भास्कर फुकनआ फोरमायो दि फैगौ 2 मे अक्ट' रबिबारखालि फुंबिलि 8:30 रिंगानिफ्राय भट साननाया जागायजेनगोन आरो क'क्राझार सानजा बिधान सभा बियाबाव गासै गं 12 टेबुलाव साननाय जागोन होननानै बुंबावो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टनि गाहाय बिजिरगिरि महरै दिनै मानगोनां एन.पि. रमनाया बिबान आजावबाय। भारतनि मानगोनां हादरगिरि रामनाथ क'विन्दनि नुजाथिनायाव समायखिरा लायो हादरनि देरसिन बिजिरगिरि महरै। माखासे सान सिगां आलफा उदांजों लांखारजानाय अ.एन.जी.सि.नि 3 मावथिनि गेजेराव 2खौ रैखा खालामदों। अइल एन्ड नेचारेल गेस कर्परेसन लिमिटेडनि 3 मावथिफोरखौ एप्रिल दाननि थांनाय 21 खालाराव हरनि 1:30 रिंगासो समाव आलफा उदाङा लांखारनायनि सन्देह खालामदोंमोन। अ.एन.जी.सि.नि 3 मावथिफोरा आलफा उदांजों लांखारजानायनि गेजेराव 2 मावथिखौ दिनै नागालेण्ड रायजोनि मन जिल्लानिफ्राय बोखांनो हानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला इन्डियान आर्मि आरो आसाम राइफल जथायै अपारेसन खालामनानै नागालेण्ड रायजोनि मन जिल्लानिफ्राय अ.एन.जी.सि.नि लांखारजानाय 3 मावथिफोरनि गेजेराव 2 मावथिखौ रैखा खालामनो हानाय जायो। मख'नो गोनांदि अ.एन.जी.सि.नि 2 मावथिजों लोगोसे गंसे AK-47 राइफल बोखांनो हानाय जादों। रैखा खालामनो हानाय मावथिफोरनि मुंफोरखौ फारियै अलकेश सैकिया आरो महिनी महन गगৈ होनना सिनायथिनो हादों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव कर'नानि गिखांनाय सोमजिदों। सा 16 फरायसा फरायसुलिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव गिखांनाय सोमजिदों। बेजों लोगोसे गं 3 हस्टेलखौ कन्टेनमेन्ट जन फोसावदों। महाराष्ट्रआव जादों दुखुनांथाव जाथाय। लकडाउन सोलिबाय थानाय समावनो महाराष्ट्रआव जौ लोंनो मोनैनि सेनिटाइजार लोंना सा 7 सुबुङा जिउ खोमानाय खौराङा सोराङाव फैदों। दासान्दि महाराष्ट्रआव कर'ना भाइरासआ साग्लोबनायाव लकडाउन होनो गोनां जादों। दा बे जाथायखौ नायबिजिरनो पुलिसफोरा तदन्त खालामगासिनो होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मुंदांखा असमिया थुनलाइनि गागि लिरगिरि हमेन बरग'हाइनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। आसामनि गागि लिरगिरि हमेन बरग'हाइनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि खौराङा सोराङाव फैदों। बे समाव गागि लिरगिरि हमेन बरग'हाइ बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।